गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिनि बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि थासारिखौ लानानै खौरांगिरि मेल। थांनाय 20 मार्च 2023 मायथाइनि मंगलबार सानखालि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथाय जयै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्व दैमारि बिथांनि न'आव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि गामि सोसननाय हा-हु सोलोंथाइनि सायाव सावरायो। बेवहाय आसामनि गिबि मन्थ्रिया बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि बिसायख'थिखौ थाबैनो दानानै होगोन आरो बियाबफोरखौबो थाबैनो दाफुंनानै होगोन होननानै फोरमायनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि बिथाङा। आइटि बिफाना कर्नाटकआव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि फुथुर बियाबनि बिजाथि कंग्रेस दैदेनगिरि सुब्रमण्य रायनि फंबाय अशोक कुमार रायनि न'आव खना खनला सिग्रोमदों। न'आव सिग्रोमनाय समाव आइटि बिफाना बिफांनि दालायाव दोनखोमाना दोननाय 1 कौटि रांखौ बोखांनो हादों। गोथार फरायसालिमायाव राजखान्थिनि गुबुंले बार। क'क्राझार गभ कलेजाव हाग्रामा महिलारि जिन्दाबाद स्ल'गानजों गोमखांदों। बिटिआरआव राजखान्थिनि गाज्रि बार बारदों। क'क्राझार कलेजनि फरायसा बिसायख'थियाव देरहासार जानाय उनाव रंजानायाव हाग्रामा महिलारि जिन्दाबाद स्ल'गानजों गोमखांदों गोथार फरायसालिमायाव। बनसु बिएसइउजों मदद होजानाय टीम इन्टिग्रिटि हान्जाया कलेजनि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। दा कलेजाव बेबायदि स्ल'गान होनायखौ लाना गोख्रों फिनजाथाय सोमजियो समाजारि बिजोंजों लोगोसे मेलेमजिबि समाजाव। जाथायखौ लाना गोख्रों रावजों सोंखारदों सांग्रां सुबुंफ्रा आरो गोथार कलेजखौ बेबायदि गुबुंले राजखान्थिजों सरजाबफानो नाङा होननानै बुंथिदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझारनि पाटगाव हानि फोरमानलाइ राननानै होदों। हाग्रा मोनथाय आयेन निर्जादखौ बिथा खालामनानै बिटिसि सरकारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आरो कुसुगाव हा बेंखननि सिङाव थानाय गासै 7140 नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। बे हानि फोरमानलाइखौ दिनै 4 मे खालाराव बिटिसि सरकारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला पाटगाव ओनसोलनि पाटगाव सोरखारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारि, एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारि, एम रेवरा नार्जारि, एमसिएलए राजिब ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनाय आरो रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव राननानै होयो। आंनि मणिपुर रायजोआ खामगासिनो दङ, अन्नानै मदद खालामदो। बे बाथ्राखौ बुंदों मुलुगनां बक्सार मेरि कमआ। सा सानजा रायजो मणिपुरनि माखासे जायगाफोराव दासान्दि सोलिबाय थानाय हिंसायारि आरो दाङाबाजि थासारिखौ नोजोर होनानै बक्सार चेम्पियन मेरि कमआ मणिपुर रायजोखौ बे खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय मिरु सरकारखौ थांखिना मदद हांख्रायदों। मेरि कमआ टुइटाराव मणिपुराव जानाय हिंसायारि आरो दाङाबाजिनि माखासे सावगारिफोरखौ शेयार खालामनानै आंनि मणिपुर रायजोआ खामगासिनो दं, अन्नानै मदद खालामदो होननानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, अमित शाह आरो राजनाथ सिंहखौ थांखिनानै टुइट खालामदों। गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड हालामनि बर'नि फिसा सानमा ब्रह्मआ मुलुगनां बादायलायनाय इन्टारनेशनेल उसु चेम्पियनशिप 23 आव बाहागो लाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हालादल गामिनि थागिबि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सानमा ब्रह्म आरो बिश्वनाथ जिल्लानि निंसि बरफुकनमोनहा रासियानि मस्क'आव 3 मेनिफ्राय 8 मेसिम 10 साननि हाबाफारिजों खुंजानाय इन्टारनेशनेल उसु चेम्पियनशिप 23 आव भारतनि जानानै बादायलायनायाव बाहागो लाबाय होननानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशननि नेहाथारि तुलाराम बसुमतारिया मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLFBआव गोरोबलायै इसार जेंना नुजादों। NLFB आफादनि लेङाइ आफादगिरि बिबक'खौ आफादनि गनायथावै बेरेखा मावनायनि थाखाय आफादा होखानायखौ लाना बिबक' आरो NLFBनि गेजेराव गावजों गाव खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होलायनायखौ नुनो मोन्दों। बिबक' बिथाङा गावखौ NLFB होखानायखौ NLFBआव गाज्रि राजखान्थि हाबनायनि गोख्रों अजद होदों। बेराफारसेथिं NLFBआबो बिबक'नि सायाव गोबां अजद होनायखौ नुनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।